ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा आंना जे मानि बेग गोमादों हेलो लोगोफोर खुलुमबाय नमस्ते वेलकाम एन्ड वेलकाम बेक टु माय गुवाहाटी क्लिप चेनेलाव फिन खनसेबाव बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय आंनि गोसो गोरबोजों ओमफ्रायहाय नै आं दा मोनसे जायगायाव थांनो ओंखारलायबाय आरोना दिपर बिलावहाय थांनो नागिरदों आं दिनैसो आं खनसेबो थांफेराखै आरोना दिपर बिलावहाय ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम थांगोन आं दा नोंथांमोनखौबो लांफागासिनो आङो नोंथांमोनहाबो फैबाय थाबानो जाबाय दा आङो लोगोनि न'आवनो दंथ'यो आरोना ओमफ्रायहाय गाबोनसो थांनाय जासिगोन आङो ओमफ्रायहाय दा आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो नोंथांमोनहाबो आंजों लोगोआव फैबाय थादो थ' लेट्स स्टार्ट दा भिडिअ स' लोगोफोर आङो नै लोगोनि न'निफ्राय ओंखारबाय आरोना दा थांगासिनो दिपर बिलावहाय ओमफ्रायहाय हारसिंसो आङो लोगोखौ लाबोफायासै माने लोगोआ देहाया मोजां नङा आरोना दा ओंखायनो आं हारसिंसो बेरायगासिनो आरो दा फैबाय थाबानो जाबाय नोंथांमोनहाबो दिपर बिल नायनो नै बिनि मालिगावनि ब्रिजआबो जाबाय लोगोफोर आं जेब्ला सिगां फैदोंमोन ना बियो जायाखैमोन आरोना कनस्ट्राक्सनसो सोलिगासिनोमोन ओमफ्राय दा नै जाबाय साया साया आराम जालायबाय आरोना बिराद मोजां जाबाय दा माने ओंखायनो ट्राफिकआबो खम जाबाय बे साइडआव नङाबाथ' बिराद ट्राफिक जायोमोन गोजौजोंबो जाबाय नालाय ब्रिजआबो जाबाय नालाय ओंखायनो गोजौजोंबो थांनो हाबाय दा नै ओंखायनो बारा ट्राफिक गैया आरोना आरो दिनै सानडेबो ना खम थांलाय फैलाय गारि मटरा खम आरोना सानडेखाय दा थांगासिनो लोगोफोर नोंथांमोनहाबो फैबाय थाबानो जाबाय आंजों दिपर बिल नायनो लोगोफोर नै जालुकबारि मोनबाय ओमफ्राय ओरैजाय सिदा गुवाहाटी इउनिभारसिटि थांबाय आरोना ओमफ्राय नै ओरैजाय राइट साइडजों फैबाय आङो बे खन्द'आवनो एसे बिहिर आरोना गरमलै भगबान बिदि बिफां सायहा मोनबा मोजां मोनलायलायखायो आरोना लोगोफोर नै जालुकबारि बारबोनानै ओरैजाय बै मा जायगा होनोथाय बे जायगाजों ओरैजाय मेन हाइवेनिफ्राय ओरैजाय लेफ्ट साइड लायोना लेफ्ट साइडजों हाबबोबाय आरोना आङो ओमफ्रायहाय आंनि आन्दाजाव सहैहां जाबाय खोमा फैफेराखैबो नालाय मोजां मिन्थिया जायखिया नेटआव नायदोंमोन नालाय बिदिनो 3 किल'मिटारसो जाबावगोन खोमा दा फैबाय थाबानो जाबाय लोगोफोर नोंसोरबो सौहैगासिनो दङ स' लोगोफोर सौफैबाय आरोना नै दिपर बिलावहाय दा नै सेर सेर मानसि गोजा आरोना दा बै सिगाङाव दोनहैनोसै नै साइड साइडआव गारि बाइक गोजा बै सिगाङाव दोनहैसै आङो
बेयाव माइ दोनबावनांगौ जाखो जि मानसि माथो नै साइडआव बिराद मानसि दं अफाय दोननो जाबाय आं बाइकखौ आयौ जेव माथो मानसिफ्रा दिनैसो फार्स्ट टाइम फैदोंना आं बेबायदि जाया सानदोंमोन माने टाइमखौ साननानै बुंदों आरोना बिदि टाइमाव बेबायदि मानसि जाया सानदोंमोन आरोना एसे बेलासिफोरावसो एसे बेलासि जाबावबासो मानसि जायोदां सानदोंमोन आङो ओमफ्राय नै बिराद मानसि दं आरोना दा नैबावनो दोनसै आं बाइकखौ स' लोगोफोर आं बाइकखौ दोनबाय आरोना ओमफ्राय नै दिपर बिल वाइल्ड लाइफ दं आरोना बे सिङाव मा दङ आं हाबनो नागिरदों ओरैनो फिसासा आरोना जेबो गैया नै बैथिंजाय हनै मा दङ गुडी बायसो बोटिं खालामनो ओमफ्राय बोटिंबो खालामनो हायो आरोना ओमफ्राय नैबे बोटिं बट दङ दा बन्दसो खोमा नै एकदम लेथ्रा गोजा नै दैज्लां बोथोरना सेस खोस्लिफाना गोजा आरो बेयाव नै सेस मैला लेथ्रा जानानै दङ ओमफ्रायहाय दा बन्द'थ'नो आरोना ओमफ्राय नै बन्द' थांनो हाया दा बेनो आरोना सिङाव बेनो दङ जेबो गैया ओमफ्राय ओरैबायदि मानसि ना साइडआव बुंनो हाखाया आरो साइडआव बिराद मानसि दङ नोंथांमोनाथ' नुखादों दा नै आं बेनिफ्राय ओंखारबाय आरोना थाबाय बिराद मेंबाय आरोना आङो ओमफ्रायहाय ओरैजाय मा होनोमोनलाय साइडआव बिदिनो दखान दंना नारेंखल फानो ओमफ्रायहाय आनारस बेफोरबायदि दं आरोना ओमफ्राय दा आङो आनारस जानो नागिरदों गोथावनो मस्ला लगायनानै नै दानगासिनो आरोना बेखौ जानोसै आङो दा नै रेडि जाबाय दाल मिसे भी देना गोराननि नै थावनो जानोसै आरोना पानी है ना नै साइडआव बिदिनो नारेंखल ओमफ्रायहाय आनारस बेबायदिनो फानो आरोना ओमफ्रायहाय आनारस जाखांबाय आङो दा आं जे जायगायाव बाइक दोनदोंना बे जायगायाव थाबायनानै थांगासिनो आरोना आङो लोगोफोर नै आं बिनिफ्राय ओंखारलायबाय आरोना ओमफ्राय बिदिनो आं बार गुसु थान्दा जानो होननानै फैदोंमोन आरोना ओमफ्राय ओरैबायदि मानसियानो जेवखा आरोना साइडआव दा बिदिनो बिसोरबो माने टाउनावथ' बिराद गरम ना सिटियाव ओंखायनो बिदिनो बार जाफैदों आरोना बिसोरबो ओमफ्राय खिन्थु बारानो बेबायदि बाराखै आरोना एसे बेलासि जाबावबासो बारबावगोन खोमा टाइम नांबावगौ माने बार गुसु आराम बारनो थाखाय दा आङो ओंखारबाय आङो बिदिनो 3:30 सौफैदोंमोन नालाय ओमफ्राय दा नै 4:30 जाबाय आरोना 1 घन्टा थानाय जाबाय आं बाव बिदिनो आनारसबो जाबाय माबाय दसे जिरायबाय बारानो बांद्राय बाराखै आरोना ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथा आंना जे
मानि बेग गोमादोंमोन ना बेखौ मोनफिनबाय आरोना मोनफिनबाय माने जाय मानसिया मोनदों बेयो कन्टेक्ट खालामबाय आरोना आंजों दा गाबोनसो लानाय जासिगोन आरो माने गाबोनसो लोगो हमसिगोन माने बियो दिनैहाय गैया आरोना जायगायाव शिलंआवसो थांदोंनो दा गाबोन फुङाव लादो होननानै बुंहरदों आरोना मैया मोनायाव रायज्लायबा दा आं दिनैनो थांनो खोथामोन न'आव दा बे मानि बेगनि थाखायनो थाथ'नाय जाबाय आरोना गाबोन डाइरेक्ट ओंखारनानै लालांसै आरोना मानसिया बिजयनगरनिनो आरो दा बिराद गोजोननाय थाबाय आरोना आं मोनफिननानै दा जाय मानसिया मोनदों बिराद मोजाङै माने हरफिनबाय आरोना मोजां माने हरफिननो नागिरबाय मोजांखायसो जेनेबा हरफिननो नागिरबाय नङाबाथ' फैसाफोरखौल' लानानै ओरैनो थासिगौमोन आरोना ओरैनो फैसाया बिदिनो 3000 सामथिं दंमोन आरोना ओमफ्राय बिदिनो लाइसेन्स डकुमेन्टस आंनि बेफोरबायदि दंमोन आरोना एटिएम दा दाख्लैनो माखासेखौ ब्लक खालामखाबाय आङो एटिएमफोरखौ दा बुस्थुफोरखौ बै लाइसेन्सफोरखौ मोनफिनबानो जाबाय आरोना दा बिराद मोजां मोनबाय आरोना आङो मोनफिनसैखाय जाय मानसिया मोनदों बेनि थाखाय बिराद गोजोननाय थाबाय आङो थेंक इउ स' माच दा आं दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'बाय आरोना दा ओंखारबोबाय आङो दिपर बिलनिफ्राय दा आङो दिनै भिडिअखौ बावनो दोनथ'बाय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानसोबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय थ' नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनबावसिगोन थाबैनो बाय बाय